Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ जायो लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोन्दों बे भिडिअ जाहैबाय B-Boysनि ओमफ्राय बे भिडिअखौ बहानिफ्राय मोन्दों होनना बुङोब्ला DN ब्लगनिफ्राय मोन्दों आं मानो होननानै बुङोब्ला B-Boysआबो ओरै मोनसे जोबोर मा होनो मोजां बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना सोरबा नुखाबाय जानो हागौ DN ब्लगखौ नायोब्ला ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानो हागौ बेनि थाखायनो आं नैबे B-Boysनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना नैबे B-Boysआ बर' रावजोंनो मा बुंदों नोंथांमोना खोनासंना लाबो जाबाय ओमफ्राय बे B-Boysनि बुंनाय रावखौ हाजासे शेयार खालामना भाइरेल खालामना हो लोगोफोर जोंनियाव मा बांसिनानो दाख्लै आदा आलफ्रेडआ बुंखादों मोजां भिडिअखौ भाइरेल खालामा गाज्रि माबाखौसो भाइरेल खालामो होननानै थिग नैबे भिडिअखौ भाइरेल खालामना हो जाहाथे गासिबो गिदिर गोलाव नुजोबो नैबे B-Boys बुंनाय बाथ्राखौ B-Boysआ मोनसे मोजां बाथ्रा बुंदों नोंथांमोना सोरबा नुखाबायबा मिथिखाबाय जानो हागौ मा बाथ्रा बुंदों ओमफ्राय नुयैफोरा आंनि भिडिअजों ससे नायना लाबो जायो ओमफ्राय बे B-Boys बुंनायनि फुल भिडिअखौ नायनोबा DN ब्लगआव थांनानै नायबा जायो सासे जोंनि बर'नि राइटार बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जायो बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एगार्ड खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसिनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा खयाल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा खयाल लानांगो आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनियाव खयाल लाथारनांगो जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनि खरस खालामफैगोन बे खरसआ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनियाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखौ बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार्ड लिङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव थ' देट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदोर मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरोना नांथारगौ एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों इखौनो मा थिग मोजां स्टाइलाव देखायनो हायो देखायनानै जोङो बाहारनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो थ' हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो मोनसे टुरिजमनि बानायनानै हो टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो जेबो बाहाया थ' बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दे नोंथांमोना बे B-Boysनि बुंनाय भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे B-Boys बुंनाय खोथाया सैथो नंगौना नङा नोंथांमोना बुंहरबा जाबाय कमेन्ट बक्सआव आंनिबाथ' 100% सैथो मानो होनना बुङोब्ला जोंनियाव जोंनि बे BTR एबा बड'लेण्ड एरिया एबा आसामखौ हमना लाबाय आं इसिबां मानि मोजां टुरिस्टफोर फैनानै बेरायफैग्रा जायगा गैया इसिबां मानि ओमफ्राय जोंनियाव बेफोरबायदि टुरिस्ट जानाय मोनब्ला जोंनावबो मा होनो गोजाननिफ्राय बेरायग्राफोर नायग्राफोर फैयोब्ला दस्रा देशनिफ्राय मानो होनना बुङोब्ला जोंनियावबो दखान सखान रुम भारा होनाय मा होनाय हटेल जोंनावबो इनकाम हाबगौ टुरिस्ट फैनाय मानि जे जायगायाव लकेल एरियायाव जेन'बा जोंनि जायगायाव मोनसे टुरिस्ट बेरायग्रा जाबाय बे जायगायावहाय मा होनो हटेलफोर होयोबा जोंनाव इनकाम हाबा लोगोफोर बे खोथाया सैथोना ओमफ्राय टुरिस्टफोर फैनानै बेरायफैग्रा जायगा नांथारगौ जोंनाव मोजां जायगा गैया दिनैसिमबो ओमफ्राय जिखुनु जाया लोगोफोर दिनै भिडिअ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय